आंनि गामि माने आं बेवहाय माने गोदोनिफ्रायनो बेवहाय बेनि रायजो राजाफोरजोंनो रायजो जानानै दङमोन बे जायगायाव आरोखि क'क्राझाराव थायोब्ला आं बेवहायनो थायो आंनि फेमिलि गासिबो थायो बे हिसाबै रायजो हिसाबै गासिबो हाबाफारिफ्राव हागौमानि आङो थाफायो देग्लाय बैसागुआवबो बिदिनो हायोब्ला ज' बैसागुखौ जालायनो होननानै दिनै थारिखआ मिलायलायनायखाय आङो फैदों बाखि जेबो गैया बेवहाय गासिबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै रायजो जाफैनाय बे गासै मानसिफ्रानो माने बेवहाय जोंनि माने हारिनि बायदिसिना उत्सबफोरखौ फालियो मागोआनो जा बा बैसागुआनो जा बा गुबुन गुबुन हाबाफारि बेफोर गासिबखौबो माने बेवहाय फालियो आरो आंबो रायजोनि सासे हिसाबै रायजोजों सुजुग मोनबा थाफायो बेनोल' दिनै बेवहाय बैसागुनि रंजादों गामि हिसाबै आरो बेवहाय आंबो दङ गतिके रायजोआ जेराव जोंबो बेयावनो रायजो गारनानै समाज गारनानैथ' जानो हाया आरो रायजोनि गासिबो जों जेरावखि थायाथों मानो जों बयबो रायजोजों जेब्लायबो माने समानै सोब बिथिङावनो बाहागो लाफायोब्लासो रायजोनि जितु समाज बे समाजा गोख्रों जानो हायो बे हिसाबै आं दिनै बेवहाय रायजो राजाफोरजों जेसे हागौ माने सम होनो नाजादों। सार दिनैनि समाव माने प्रफेसनेल सिंगार बा मोसाखावरि नङाबानो बैसागु फांसनखौ जानाय बायदि नङा नाथाय नोंथांनि गामियाव दिनै नङा बे जाहैबाय मोनसे बोथोरनि रंजानाय जेराव जोङो गोदान बोसोर बैसागु बोथोर होनोब्ला बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैयो मानो जे जोंनि जिउआव गोजाम बोसोरा थांनानै फिन गोदाना हाबबाय आरो जोंहा आगोलनि बायदि गासिबो माने जोंनि माने जिउआव आरोखि गोदानै गासिबखौबो मोनफिननाय आरो मावफिननायनि जों थांखि लानो हायो आगोलाव जि जाबाय बेखौ लानानै रंजाखाङो आरो जोंनि समाजाव बयबो बेखौ लानानै जोंहा बाय ब्लाड थैजोंनो सोमोन्दो दं जे जों बयबो बैसागु खननो रोंगौ मोसानो रोंगौ मालाय खननायावबो लोगो लाफानानै माने आफा खबफायो मोसाफायो थ' बयनावबो बे दंखायो नालाय आरो बे बोथोरनि रंजानाय ओंखायनो जोंनि सुदेमफुरि गामिया गाव रंजानोसो खालामदों मालायखौ रंजाहोनो थाखाय नङा गामियानो बैसागु रंजादों ओंखायनो गामिया गाव गावनो खनदों गाव गावनो मोसादों बेबायदि प्रफेसनेल आर्टिस्ट लाबोआखै अदेबानि बे गामियावबो प्रफेसनेल आर्टिस्ट बायदि खननो हानाय मोसानो हानाय गासिबो दं नुगासिनो दं नोंथांमोनहाबो गतिके बिसोरो दिनै गामि हिसाबै बयबो गोरोबलायनानै रंजादों बोथोरनि। सार बेनि गेजेराव मोनसे सोंथिबाव दिनैनि इयुथ जेनेरेसनखौ जोङो आब्रुथि गैयै बेबायदि बैसागु रंजानायखौ जों नुनो मोनो बे बेलायाव जोंनि जाखांफुनाय बे लाइमोनफोरखौ ना जोङो हाबाफारि लानांगौ जोंनि माने जिथु दोरोङारि माने बा ट्रेडिसनेल जिथु फोरबो खुंनाय बे फोरबो खुंनायनि बेलायाव जोंहा माखासे नेमखान्थिफोर दङ समाजनि जों जायानो जायाथों मानो जों समाजारि मानसि हिसाबै बेफोरखौ जोङो माने बयबो मानिलायनानै सोलिनांगौ दा बैसागु होनोब्ला मोसौ थुखैनांगौ दा जोङो जुदिअ टाउन सहराव थाबायब्लाबो जोङो बिनि माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनांगौ जोङो बैसागनि 1 अक्ट'खालि जों इसोरखौ आर'ज गाबनांगौ जोंखौ जाहाथे अरायबो बिदिनो मोजाङै लाखियो गिदिरफोरखौ जोङो मान होनांगौ बिनि उनाव जोङो न' माने रंजालायनानै मोसालायनानै बयनावबो जोंनि गेजेराव गोरोबलायनाय अनलायनाय बेखौ जों फोरमायलायनांगौ मागिलायनाय होनो जों माने एसे बयबो हरलायलायनानै बेजोंनो जयै खाजि जालायनांगौ बेजों जोंनि अनलायनाय फोथायलायनाय खौसेथि बियो गोख्रों जायो आरो बेनो जाबाय बैसागु फोरबोनि मोनसे आसार खान्थि आरो बे आसार खान्थिखौ दिनैनि गोदान जोलैयाबो जों बयबो फालिनांगौ खारन बेखौ फालियाब्ला जोङो माब्लाबाबो आब्रुथि गोनां समाज बा सुबुं जों जानो हाया ओंखायनो दानि लाइमोनफ्राबो बेफोरखौ माने गासैखौबो माने सोलोंलांफानांगौ खारन दिनैनि लाइमोनानो गाबोननि गामिनि गारजेन अभिभाबक आरोखि ओंखायनो बिसोरनि बिबानावबो फैगोन आरो बियो।